नोंथांमोननो बे मोनाबिलिनि अननाय जासिबाय खूब मोजां लक्षण दिनै शान्तिनगर 1 नम्बर वार्ड आरो 2 नम्बर वार्डनिफ्राय खमैबाबो बहाय 2000नि बारा जोंनि रायजो राजाफ्रा ओंखारनानै बिपिएफखौ मदद खालामनो थि खालामदों। लोगोसे बहायनो 600+ बिजेपि आरो माखासे नाम्बार्सनि इउपिपिएलनि मानसिफ्राबो जगदान खालामनानै जोंनि बिपिएफ हान्जाखौ आरो गोरासिन खालामदों। बेखौ नुनानै जोंहा मोनसे आरोबाव जोङो गोहो मोनसिनदों। बे बाराव जोङो बिपिएफ हिसाबैनो गोबां भटआव बे 9 नं बनरगावआव जों देरहागोन। मानोना 2005निफ्राय इलेक्सन जाबोनाय बे बिटिसिनि इलेक्सनाव दाबो रेकर्ड गैया जे बिपिएफ हान्जाया जेननाय। बे बारावबो निस्सय देरहागोन। बेल' नङा, आङो गोबां गामि गोबां प्राइमारि गिदिंबाय। जोंनाव 13टा प्राइमारि दङ, 300टानि बारा गामि दङ। आंबो गिदिंदों, आंनि ब्लक लेभेलनि टिमाबो गिदिंदों, प्राइमारि लेभेलनि टिमफ्राबो गिदिंदों। लोगोसेयै गोबां सेलनि जेरै राजबंसि सेल, नेपालि सेल, आदिबासि सेल, माइनरिटि रिलिजियास माइनरिटि सेल बिसोरबो गिदिंदों। बेनि अनगायैबो जोंहा डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गिदिंदों आरो माखासे जोङो टिम बानायनानै होनानै गामि गामि हाबगासिनो दं। बे हिसाबै जोंहा जिहेतु हाग्रामा सारखौनो बयबो मोजां मोनो, बिपिएफखौनो मोजां मोनो, बे हिसाबै जोङो सारिय'फालेनिफ्राय अननाय मोजां मोननाय आरो बिथांमोननिफ्राय जे एबाराव बिपिएफखौनो भट होगोन बेखौ अननानै खुब मोजां मोनदों। आङो खुब गोजोननाय दं। दहाय आङो माननीय जोंनि बिपिएफनि गाहाय आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारजों रायलायदों। बिथाङाबो थाबैनो जोंनाव इउथ उइमेन बिसोरनि वार्कार मिटखौ लानायनि थाबैनो थिग खालामगोन। उइदिन जुननि गेजेरावनो सारा बिथोन होदों। जुननि गेजेरावनो बबाव खालामनांगौ बेखौ साननैसोनि गेजेराव खोन्थाहोगोन। बे हिसाबैनो जोङो एरेन्जमेन्टखौ खालामनानै मोनसे साक्सेसफुल मोनसे जोङो वार्कशप बानायगोन आरो